गय जावख्लाबाय दं गय जावख्लानायाथ' जाहैबाय दाथ' गायख्लायनायसो होननांसिगोन गायख्लायनो नागिरदों बे सिगां जावैनाय जायगानिफ्राय गुबुन दाबसे जायगायाव गायख्लायना दोननोसै ओरैनो बोसोर बेसेसो दोनगोन ना बोसोर दाथ' बोसोरसे अलरेडि बारखाबायानो बोसोरनैसो दोनबावनोसै एसे गिदिर गिदिर जाबा दामा बांसिन मोनगोन बेनिखायनो फांसेसोआव ओरैनो बेसेसोआव फाननो नागिरदों फांसेसोआवथ' जोंनि टारगेटआ 50सो मोननाय 50सो दे बिथांमोना गय जावैबाय दं माने फाननायनि थाखायसो न'आव गायाखै सोरबाफोर नांगौबा लांफैनो हागोन फैगौ बोसोराव फानजानाय जाहैगोन नै दायो जावैबाय दं माने मोनसे जायगायाव ज' जावैग्रोदोंमोन फिथाइखौ दा गायस्लायबाय माने एसे मोजां जानायनि दायो बिथांमोना बायग्रा मानसि नागिरदों सोरबाफोर बायोबा बिथांमोना फानगोन जायगाया हाटखारियाव खारिजाब बिजनी हालामनि हाटखारि गामियाव बाक्सा डिस्ट्रिक्ट सोरबाफोर नांगौबा लांफैनो हागोन नैबे गासिबो नैबे हालौनायाव गासिबो गयखौनो जावैजोबना दोनगोन दायो नैबेखिनिखौ हाथ'ना दं जावैलांबाय दं आरो ओरै जा फुलि दंबावो माने नैबे हा नुनाय माखाया गासिबो कभार जाजोबगोन आरो सोरबाफोर नांगौबा लांफैनो हागोन बेनिफ्राय जावखुयै माने ओरैजा दहाय खोन्थानाय जायगायाव माने लांबाय दङ गायस्लायबाय दं नै बे साइडआव दंबावो ओरै खाथियावनो बुरजाथार माने फुलिया हाग्राजों माने बारा सिनायबांनाय नङा हाग्रा रज'जोबना दं मोनसे मोनसे माने गायख्ल'नांगोन ओरै खावसे दं ओरै गासिबो गय फुलियानो गोजा बेनिफ्राय जावखुयै नैबे फोथाराव गायस्लायबाय दं नै